खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनैहाय सानै साथाम दैदेनगिरिया बिपिएफआव जयनिं जादों। नाथाय सासेया थांनाय 15 बोसोराव खुंथायाव थानाय डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा हयथ' पावारा अराय सम थाबाय थानांगौ बेखौ लुबैयो। जों बुजिनानै मोनबाय दा रायजो राजाफ्राबो। बिथाङा गेजेर ससेयाव बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव जयनिं जादोंमोन। मा जाहोननि थाखाय जयनिं जादों जों बेखौ बुजिनो मोना बा मोनथिरोङा। नाथाय बिनि थाखाय जों दा आंनि थौले मेलेमजों बुजिनानै मोननाय बियो पावाराखौ गाद्दियाखौ सब समाय गाव जिउ थाजासिमहालागै पावाराव थानांगौ बिनि आखायावनो बेखौ जों हमदांनानै मोनबाय। आरो लोगोसे इउपिपिएलखौ गायसनजेननाय आरो पिसिडिआरनिफ्राय लानानै थानानै एकट जाजासिम थानाय सासे व्यक्ति बिथाङाबो दिनैहाय जयनिं जाबाय बिपिएफ दोलोआव। मा जाहोननि थाखाय बिथाङा बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैखो जों बेखौ बुजिनानै मोना। फंसे बाथ्राया थिग, राजखान्थियाव आंगोबो गैया, लोगोबो गैया, सुथुरबो गैया, माबो गैया। येस, जों बेखौ बयबो मानिलायो, बुजियो। नाथाय सासे आबादारि मावनानै जाग्रा बै व्यक्तिफ्राबो बुजियो बेखिनि फंनैसो बाथ्राखौ। बाथ्राया जाहैबाय बिजों लोगोसे आरोबाव सासेबाव जायखौ बुङो सांग्रां, बिथाङाखौ सानसे समाव OSDबो मावनानै फैनाय। बिथाङा इउपिपिएलआवबो दङमोन। इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव मा जाहोननि थाखाय जयनिं जाखो जों बेखौ बुजिस'वा। जों बुंनो नांगोन बिथांमोना दासो पार्टि सोलायदों। नैबे इउपिपिएलनि जाय व्यक्ति सासेया बिबो दिनैहाय बिपिएफआव जयनिं जानाय आरो सांग्रां बिथांजों लोगोसे बिथांमोना सानै, बिथांमोना पार्टि दासो सोलायजेनदों। खाम्फा बरगयारिनि बिथाङावबा हले सिदा सिदि बाथ्रा, गाव थैजासिमहालागै फिसा फिसौनि आमोलावबो पावाराव थानो मोननांगौ, जों बेखौ बुजिनानै मोनदाङो। बिथाङा दुखु मोननानै लाब गैया। नंगौ, जों बिथांनि नांबुनाय जि समाव सेक्रिफाइस खालामनाय, दुखु दाहा लानानै बिथाङा बिटिसि एकर्ड खालामनाय, जों बेखौ बुजिदों। आरो बिटिसिआव जौगाथाय लाबोनाया बिथांनि सरकार थानाय समावनो, बिथाङा जाय सरकारजों थानायाव जौगाथाय लाबोदोंमोन जों बेखौबो मिथिगौ। गेजेर ससेयाव बिपिएफआ जेननाय लगे लगेनो माबा मोनसे बास्लायनायफोर बायदि, माबा मोनसे गस्ला चेन्ज खालामनायफोर बायदि थाबनो बिपिएफ दोलोखौ नागारनानै नेवसिनानै इउपिपिएलआव ब्लड थांदोंमोन। होनबा जों बेफोरबायदि मानसिखौ गोरलैयैनो बुजिनानै मोनो जे बिथांमोना फिसा फिसौनि आमोलावबो पावारा थानांगौ होननानै। थ' जिखियानो जादोला आं बे टपिकआव बारा बुंनो थांथ'ला। दिनैहाय बिपिएफ दोलोआनो होन, इउपिपिएल दोलोआवनो होन, गोबाङानो खामानि मावबोदों। थ' बाथ्राया जाहैबाय मा, बिधानसभा एमएलए बिधानसभा इलेक्सन सफैगासिनो दं, फैगासिनो दङ। बैबा बिखौ इउपिपिएलआ बिपिएफखौ, बिपिएफआ आरो इउपिपिएलखौ बाथ्रा बुंनायनि दिना सफैबाय। आं दा बुंगोन, गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ, रायजो राजाखौ आं गुरै खावलायगोन, नोंथांमोना जाय दैदेनगिरिखौ फसायो, आसाम एसेम्ब्लियाव जों बर'नि खैदां खैफोदखौ जाय दैदेनगिरिया बाथ्रा बुंहैगोन बै व्यक्तिखौसो दैथायहरनाया मोजां। सोरबा बिपिएफआनो होन, आंनो भट हो, बिदि बुंब्लाबो खोथा खोनासंनांगौनि दरखार गैया। सोरबा इउपिपिएलआ बाथ्रायानो बुं, आं इउपिपिएलनो भट हो होननानै। नाथाय बिथांमोननि राजखान्थि दोलोनि माखासे बाथ्राफोरखौ गोदै बाथ्रा बुंनायाव गोजावनो नाङा। आं बुंगोन, सोरबा इउपिपिएलआनो होन, सोरबा बिजेपिआनो होन, सोरबा कंग्रेसआनो होन, सोरबा बिपिएफआनो होन, गावबा गावनि चइसआव होलायबानो जाबाय। जोंनाव गोबां प्राइमारिफोर दं, गोबां अफिसफोर दं, गोबां दैदेनगिरिफोर थांगोन। जों बर'नि रायजो राजाफ्रा जाय गामि ओनसोलाव थाग्रा सादा सिदा बेसेराफोर, सिबायफोर, बिसोरो दिनैहाय सोरबा सासे टाउन ओनसोलनिफ्राय थांनानै गामियाव हाबहैनानै इसे फिदिंहैयोबा नंमारगौ, बिनो मार, लिडारा बेनो श्रेष्ठ मार,
जों बर'नि गेजेराव श्रेष्ठ लिडारा बेनो मार होनना सानफ्लाङो बर' रायजो राजाफ्रा। ओंखायनो नों जायखौ फसायदों, सोर दैदेनगिरिखौ मोजां मोनदों, बै लिडारनो भट होनायासो मोजां जागोन होननाया मोजां। नङाब्ला जानला मानला गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ गोदाव सोराव थुनानै गोरोन्थिखौ दा खालाम। आं दाबो बुंगोन, सोरबा आबादारि मावनानै जाग्रा पलिटिक्सआ मा बुस्थु बेखौ जाय बेक्तिया मोनथिया, बै बेक्तिया गावनि सानदांनानै मोजां नुदोंब्ला बै बेक्तिनो होनानै हो। आरो नोंनि साननायाव जुदि बे बेक्तिया जों बर'नि थाखाय जेबो मावाखै आरो जेबो मावनाय नङा होननानै जुदि सानदोंब्ला बै बेक्तिनो भटखौ होनानै लाब गैया। टाउन ओनसोलनिफ्राय जायफ्रा दिनै बेक्तिया बिराद बुजायहैगोन, खोथाफोरखौ दा खोनासं। आं सिदायै बुंगोन, नोंखौ हाखराव खोख्लैहैनोबो हागौ। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय दिनैनि बे इलेक्सन खाथि मोनफैहां समावहाय बाथ्रा बुंनायखौ। बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।